फाइनालि आं दायो सफैबाय नै बेयाव खेलबो जाला ओरैनो नामखौ बेलेग नाम दोनबाय कहार बेयाव जायगाखौ नामखौ कहार दोनबाय सासे मानसिया आंखौ बुंदों कहार नाम दोननांगौ होननानै बेखौ ओरैनो स्टेडियाम दोनबाबो जाला खेलबो गैला सोरबाफोरा आंखौ कमेन्टआव बुंदों माबा अमा फार्म दोननांगौनो माबा बेखौ एवनानै फानलु गायनांगौ होननानै बुंदों ओंखायनोथ' आंखौ खनसे मोनसे भिडिअ बनायबावनांगोन होननानै बुंदों आरो जेनेबा दायो बनायफैबाय बेयावनो बिनि नामखौ दोननाय जाबाय कहार आरो बेयावबो खेलबो गैयाना खेलबो लाबोबाथ' स्टेडियाम जागोन ना कहार दे आं बुंखाबाय कहार नै बेयाव न'फोराबो सां बोरायजोब्बायना बोरायजोब्बाय माथो खालामनो बाब्लिफोर जिरायग्रायाबो सां लेथ्रा मैला जाजोब्बाय बाब्लिफोराबा बैयाव जिरायोमोन बाब्लिफोरा जाला नै हाग्रा जाजोब्बाय इथाफोराबो नै माबाफोर जाजोब्बाय नै बारफुं जानाय बायदि जाजोब्बाय नै बेयो जाला बेबो जायगाफोराबो सेस जाजोब्बाय नै हाग्रा जाजोब्बाय नै हाग्रा जाजोब्बाय बेयाव हाग्रा जायगाफोराबो बे फिल्डआ बिराद गुवारखा बेयाव जिरायबाथ' पार्किं जालायगोनलै बेयाव जिरायबा बारफुं जालायगोन मानलायलायगोन बुस्थु जिरायग्राफ्रानो हाग्रा जाजोब्बाय नै बेयाव पाक्का होननानै फुना हाबावासो पाक्कायावनो नै जिरायग्राफ्राबो हाग्रा जाजोब्बाय बेयाव नामखौ बेलेग दोनदो होनबालाय कहार होननानै दोननांगौ होननानै बेनिखायसो खनसे भिडिअ बनायनो थांबावलाय नामखौ कहार दोनदो होननानै बुंदों बुंखाबाय दे आं दाखालि आंनो लिरना हरखादोंमोन बेखौ कहारनो बेयाव आंनो लिरनाय दंखायो नै कहार स्टेडियाम दोनबा जाला खेलबो जाया माबो जाया होमबालाय मानो ओरैनो स्टेडियाम दोनदों बेनिखायथ' बिनि लिडारफोरा बहा थैजोबखो लिडारफोरखौबो नुला क्लाबनि प्रेसिडेन्टखौबो नुला बेनिखायसो आगोलाव बहुद खेल लाबोयोमोन जोंबो नायफायोमोन नै दासिमबो गैला बहा खारजोबखो बिनि प्रेसिडेन्टफोरा बहा खारखो लिडारफोरा बहा खारखो बहा थैजोबखो बहा गोमाजोबखो बेखायनो जों दासिमबो बुंनो हाला बेनिखायसो बिनि नामखौ कहार दोनबाय दे कहार बिनि नामखौ कहार स्टेडियाम गैला नामा कहार स्टेडियामबाला खेलसो जानांगोन ना खेलबो गैला बेनिखायसो गोदोनि सम बियो गोदोनि खेल गेलेग्रामोन बियो दायो दोनथ'सै थाबैनो थांसै नै बेयाव जिरायनो हाला नै माबायदि जाजोबखो नै बेयाव जायगाफ्राबो नै लानालै है नोंसोरखौ लायाखैलै नोंसोरखौ लायाखैब्रा नोंसोरखौ लायाखै र' नै बेयाव हाग्रा जाजोब्बाय नै हाग्राफोरखौ साफा खालामफिननांसिगोन सेंग्रा सिख्लाफोरनि लाइन मारिनाय बुस्थु माबाफोर दंना गैयालै अनेक बुस्थु गाननाय बिदि जायगाफोरखौ मोजां साफा खालामनांसिगोन बिदि जायगाखौ एल'ना होनांसिगोन आगोलाव बहुद खेल लाबोयोमोन दासिमबो गैला लिडारफोरा थैजोब्बाय बिनि लिडारफोरा प्रेसिडेन्टफोरा बहा खारखो लिडारफोरा बहा खारखो बेनिखायसो दासिमहालागै लिडारफोरखौ नुला दे दायो आं थांसै दे बाय बाय
बेनि उनाव माहा थाङो आङो माहाबा करामाव थांनो नागिरदोंमोन नङाब्ला उदालगुरि थांनो नागिरदोंमोन दे दायो दोनथ'नोसै बाय